बोथोरनि थाद'नाय गैयै अखा हानायजों बागानपारा नयाबस्तियाव गिलुबालु महर लादों। बागानपारा नयाबस्ति सिमलाबारिनि गाहाय थांलाय फैलाय लामानि दालांजों लोगोसे लामाया बायस'बाय। बाक्सा जिल्ला 25 नं बागानपारा बिटिसि बियाब आरो बरमा एमएलए बियाबनि सिङाव थानाय नलबारि दमदमा बागानपारा नयाबस्ति गाहाय फोनांजाब लामानि सिमलाबारियाव दैबानाया बुस'लांबाय। दासान्दि थाद'नाय गैयै जुब जुब अखा हाबाय थानायनि जाहोनाव भुटान हादरनिफ्राय बोहैबोनाय दैया बे फोनांजाब लामाखौ थांनाय हराव बुस'लाङो। जाहोनाव बे लामाजों हान्थिग्रा फालांगियारिफोर, फरायसाफोर आरो साधारन सुबुंफोरनि थांलाय फैलाय खालामनायाव जेंनाजों मोगा-मोगि जानायखौ नुनो मोन्दों। रायजो राजा आरो बे लामाजों हान्थियारिफोरा सोरखारखौ थाबैनो बे दालांखौ फाहामनानै हान्थामेलानि राहाखौ खालामफिननो थाखाय गोथारै खावलायदों बिटिआर सरकारनिसिम। गिबियावनो बड'लेण्ड बुब्लि रादाबनि गासै नायगिरि फ्रेन्ड फलोवार नोंथांमोननिसिम आंनि अननाय आरो सिबिनायखौ बावहरग्रोनाय जाबाय। दिनै बे जायगाया जाहैबाय जोंनिया बागानपारा टु नयाबस्ति बा नयाबस्ति टु बागानपारा थांनाय नैबे भयासुपा भेटेनारि बेखिनि लामायाव जोंना टटेलि कानेक्टिभिटि रडा सिमलाबारि लामायाव जोंना जनानै दङ। कस्तुरबा आश्रम खाथि भेटेनारि बारनानै बे गेजेराव जनानै दङ। दिनै जों बागानपारा आरो नयाबस्ति कानेक्टिभिटिया टटेलि जोंनिया अफ जानानै दङ। बे समाव एसेन्सियेल जोंनि उन्दै उन्दै बिनानावफोरा कलेजाव थांनाय, गोजौ सोलोंथाइ लानो थाखाय, स्कुलाव थांनायनि थाखाय गोबां प्रब्लेमाव गोलैना दङ। लोगोसे नैथि खोथाया जाहैबाय बेमार आजार जायोब्ला दिनै गोबां गामिया दै लोमनानै दङ। बे दै लोमनायनि जाहोनाव गोबां बेमार आजार जायोब्लाबो मेडिकेलाव थांनो थाखाय दिनै जोंनि लामाया गैया। आरो मोनसे खोथाया बेनोमोन, बे लामाखौ जोंहा बिथां ठिकादारा बानायबाय थादोंमोन, खिन्थु आद्राल' बे लामाखौ आद्रा बानायनानै दोनदों। दिनैसिम बे लामानि ससेया पाक्का, बेखिनिया नन पाक्का, माने बेखिजा थांजाया, थांलाय फैलाय कमिउनिकेसन गैया। बेनिखायनो दिनैहाय नाय नोंथांमोन, बे लामाया ओरैबायदि जनानै दङ, बियो एक्सुवेलि भुटान हाजोनिफ्राय फैनाय दै। बैथिंजा माथौरिया मोनसे बायनानै दिनै मेन लामायानो माने टटेलि अफ जानानै दङ। गोबां रायजो राजा बिथांमोना दिनैनि हाथाइनि दिन थांलाय फैलाय खालामनो थाखाय गोबां उसुबिदा जानानै दङ। बिनिखायनो दिनै आसाम गभर्नमेन्ट बा बिटिआर गभर्नमेन्ट बिथांमोना दिनै मा राहा लानो हायो, जाहाथे एटलिस्ट जोंनो लामाखौ दलंखौ नङाब्लाबो थांलाय फैलाय खालामना होनो हानाय माबा मोनसे बेबस्था खालामनो हागोन नामा, आं बेखौसो गुरैयै खावलायनो सानगोन। सिमलाबाৰী गाঁও হয়, 1 নম্বৰ सिमलाबाৰী, নয়াবস্তি টু বাগানপাৰা। এইটো এতিয়া আপোনাৰ একদম কলেজৰ ছাত্ৰ ছাত্ৰী, স্কুলৰ ছাত্ৰ ছাত্ৰী যোৱাৰ অসুবিধা। এই ভাঙি এই পশ্চিম চিমলাবাৰী বুলি তাত এটা মাথাউৰি আছে, সেইটো ভাঙি ইয়াত আহি পৰি এই কালভাৰটো ভাঙি যায় যোৱা ৰাতি। এইটো নয়াবস্তিৰ পৰা একদম নলবাৰী গুৱাহাটী যাব পাৰি, একদম অসুবিধা হৈছে। ইয়াতে যোৱাৰ হেৰি উপায় নাই। তাৰমানে এতিয়া চৰকাৰে, এতিয়া বিটিআৰ চৰকাৰ আৰু অসম চৰকাৰে হেৰি কৰি অতি সোনকালে এইটো বনাই দিলে আমি ভাল পাওঁ, ভাল হয়। আমাৰতো মানে এতিয়া সুবনঘাটৰ পৰাই দক্ষিণকুছিৰ পৰা নলবাৰী গুৱাহাটীত যোৱা ৰাস্তাটো, মেইন ৰাস্তাটো যে আমাৰ এতিয়া অসুবিধা। আগৰ পৰাইতো ৰাস্তাটো নবনালে বিটিএডি চৰকাৰে। এতিয়া আমাৰ প্ৰমোদ ডাঙৰীয়া চৰকাৰৰ দিনত এতিয়া ৰাস্তাটো বনালে ভাল হ'লে তথাপিতো যাতায়াত হৈ আছিল, ল'ৰা স্কুলত অহা যোৱা কৰিছিল। এতিয়া আমাৰ এই কালভাৰটো ভাঙি পেলাই বহুত অসুবিধা হৈছে। যোৱাকালি ভাঙিছে। এতিয়া ভূটানে এৰি দিয়া বুলি কৈছে, এতিয়া আমি গম নাপাওঁ আৰু। এতিয়াতো এই শুনিছোঁ, এতিয়া চবৰে ৰাইজৰে অসুবিধা হৈছে, ল'ৰা ছোৱালী স্কুলত যাব পৰা নাই, বহুত অসুবিধা হৈছে। আজিতো বজাৰো কৰিব পৰা নাই। এতিয়া সিপাৰৰ মানুহখিনি সিপাৰে আছে, সিপাৰৰ মানুহখিনি সিপাৰে আছে। এতিয়া যাওঁ কেনেকৈ আমি? বছৰ মানে আগতে আছিল, তথাপিতো কম আছিল, এতিয়া এইবাৰ অলপ বেছি হৈছে। এতিয়া মাথাউৰি ভাঙি পেলাই এইবিলাক সেনেকুৱা হৈছে। এতিয়া ভাল কৰিলে সৰকাৰতে আমাক অলপ ৰাইজক বা আমি অলপ ভাল পালোঁ হৈছে অসম চৰকাৰে। 2023-24 सोलोंथाइ बोसोरनि थाखाय गोदान मुं थिसननाय लानानै फैदों डन बस्क' डिग्री कलेज साफागुरिया। देग्लायनिफ्राय डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव बेचलर अफ आर्ट्स एबा BA नि सेथि सेमिस्टारनि गोदानै मुं थिसननाया दायो सोलिगासिनो दं। चिरां जिल्लानि साफागुरियाव थानाय डन बस्क' डिग्री कलेजआ देग्लायनिफ्राय BA थाखोनि सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिसन लानायजों लोगोसे बड', इक'नमिक्स, इंलिश, एडुकेशन, हिस्टरी आरो पलिटिकल साइन्स आयदानि थाखाय BA अनार्सनिबो खाबु दं। गोग्गो सोलोंथाइनि थासारिजों लोगोसेयैनो डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव आलादा आलादायै हौवा हिन्जावनि थाखाय हस्टेलनि खाबुबो दं। जुदि फरायसाफोरा डन बस्क' डिग्री कलेज साफागुरियाव
BA सेथि सेमिस्टारनि थाखाय गोदानै एडमिशन लानायनि सायाव आबुं बाथ्राखौ मिन्थिनोब्ला नैबे मबाइल नम्बर 9365551959 आव थोंजों सुला लानो हागोन।